गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ फोरोंनो लाबोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिसनि एसआइआव फैखांनाय मेथ्सनि मावफुंथायनि भिडिअ। आङो सिगांनि भिडिअफोरावबो जिकेनि आरो मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि फिननायखौ दिहुननो होखांबाय। नोंथांमोना नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै नायनो हागोन। दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आङो भिडिअ लाबोया एसे गोबाव जाबायमोन, जोंना फरायसालियाबो बन्द जानानै दंमोन, बेखायनो आङो न'आव दंहैयोमोन। दा आङो हस्टेलाव थाफैफिनबाय। आङो बेनिखायनो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजासिगोन आसाम पुलिसनि थाखाय। दा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 बा कुइसन नाम्बार 1 दङ जाहैबाय मा होनो बाहाय 8 राननाय, नैबे राननाय सिन डिभाइड सिन, बियो डिभाइड 88 इनटु 8888 बेबायदि दङ। ओमफ्राय बेजों सानजाबनानै राननानै मा जागोन बेखौ दिहुननांगौ। दा बाहाय मा दङ, बाहाय मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुर लाख 88 लाख 88,088 दङ। दा नैबेखौ बिजों राननांगौ। थारमाने 8 खौ 88 जों राननांगौ। दा नोंथांमोना साननो हागौ 8 खौलाय बोरै 88 जों रानजानो, ना 88 खौनो 8 जों राननोसै नामा? बेबायदि नङा। जोङो बेखौ मा खालामनांगौ, बेबायदि राननाय थायोब्ला जोङो राननो जुदि हायाबा जोङो बेखौ मा होनो सानजाबनि थायाव लांनांगौ। जोङो सानजाबनाय महराव जोङो फोरमायनांगौ। दा सानजाबनाय महराव जुदि फोरमायनांगौ जायोब्ला ओरैबायदि खालामनो हागोन जोङो 8 ओमफ्राय राननायनि जायगायाव सानजाब होगोन। सानजाब होनाय लोगो लोगो बे 88 नि गाहायाव मा थाखुमायो, जोंना 1 थाखुमायो। बे 1आ गोजौआव थांनानै नैबे 88 गाहायाव बेबायदि फैगोन, थास्लायनि दोरों बाहायगोन, थानाया सोलायलायगोन। बे गोजौनि 88 गाहायाव फैनानै 1आ गोजौआव थांगोन, ओमफ्राय बेबो सानजाबा थाबसिनगोन, बे थाबसिनगोन। 8आ बाहाय मोनब्रै दङ, 0 ओमफ्राय 8 दङ। दा बेखौ जोङो दानलायलायनानै मा मोनो, बाहाय अपसनफोरनि गेजेराव बबेबा मोनसे एन्सार जागोन बेनि। दा बेखौ जोङो ओरैबायदि खालामनो हायो। दा जोङो बेखौ बिजों राननो हायो डाइरेक्टनो, नङाबा जोङो माने बेखौबो माजों राननो हायो, 11 जों राननो हायो, बेखौबो 11 जों राननो हायो, नङाब्ला बेखौ डाइरेक्ट रानबाबो जाबाय। दा आङो नैबेखौबो दानग्रोनो हायो। 88 खौ 8 जों रानोबा मा मोनगोन, 11 मोनगोन। माने 11 जों 8 जों सानजाबा 88 मोनगोन। बेखौ बिजों रानोबा बेखौ मोनगोन। दाना आरो बेखौ बिजों रानबावबानो जाबाय। रानोबा मा जागोन दाना 8 8 8 लाथिख' 8 8 मोननाय, बेखौ माजों राननांगौनो, 11 जों राननांगोन। होमबा 11 सानजाब 8 मा जाबाय बियो, 11 सानजाब 8 88 बेबायदि जाबाय बियो। बा जों मा होनांगोन, लाथिख' होदेरनांगोन। 11 सानजाब 8 मा जागोन, 880 जागोन। ओमफ्राय दानख'योबा मा फैगोन, बे 8 फैगोन, बेबो 8 फैगोन, 0 फैगोन, बे 8 फैगोन, बे 8 फैगोन। दाना 11 सानजाब माने 8 समान 88 बेबायदि जाहैलायबाय। 8 फैबाय, 8 फैबाय, 0 फैबाय। दाना बाहाय मा होनांगोन, बाहायबो 0 होनांगोन, नै बाहायबो 0 जानांगोन। दे गोसोआव लाबा जाबाय, राननायाव बे 0 फैफागोन। दाना नैबे 0खौ जुदि 11 रानबा 0 जाहैबाय, होमबा बे 0 फैबाय। ओमफ्राय 11 जों 8 खौ रानबा 8 जाहैबाय। 11 सानजाब 8 88 बेबायदि जाहैबाय आरो नैबे 0 बिदि जाहैबाय। दा होमबा एन्सारा मा जाखो, 8 लाथिख' 8 लाथिख' लाथिख' 8 जाहैबाय। होमबा अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया जागोन अपसन ए। एआ जागोन बिनि थार फिननाय। नै 8 लाथिख' 8 लाथिख' लाथिख' मोननै, ओमफ्राय 8 अपसन एआनो जागोन बिनि फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ, गांसे बेगाव 50 फैसा, 25 फैसा आरो 10 फैसानि खावरिनि अनजिमाया 4:5:9 रुजुथायाव दंमोन। जुदि खावरिनि ज' बेसेना 830 रां जायो, अब्ला 25 फैसानि खावरिनि अनजिमाया बेसेबां दंमोन? थारमाने मोनसे बेग दङ, बे बेगावहाय फैसा खुस्रा दङ आरो बे फैसाया मा होनो 50 फैसाबो दङ, 25 फैसाबो दङ, ओमफ्राय 10 फैसाबो दङ। दा बेखौ गरबेसे दङ होनना बुङोब्ला, बेखौ रुजुथाय हिसाबै लाङोब्ला, माने गरबेसे दं बेखौ मिथिया, गासै रुजुथाय हिसाबै लाङोबा बेहा 50 फैसाया 4 बाहागो दङ, 25 फैसाया 5, 10 फैसाया 9 बाहागोआव दङ रुजुथाय हिसाबै लाङोबा। दाना गासै ज' खालामजोबोबा फैसाया 830 रां जागोन। अब्ला 25 रांनि खावरिया बेसेबां दङ होननानै सोंदों। दा ओरैबायदि जायो, बेबायदि रुजुथाय थायोब्ला जों मा खालामनांगौ, एक्स हमनानै लानो हायो। आङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो एक्स हमनानै लानांगौ रुजुथाय थायोबा। मा 4x जागोन मोनसे, 4x, ओमफ्राय मोनसेया जागोन 5x जागोन, आरो मोनसेया जागोन 9x बेबायदि हमनानै लानो हागोन। दाना 50 फैसाखौ जोङो
बोखावखोन्दोआव लाङोबा मा जागोन 50 फैसा होनाय माने जोंहा 100 रांजों 1 फैसा जायो 1 रां जायो सरि 100 फैसाजों 1 रां जायो 100टा फैसाजों 1 रां जायोब्ला होमबा 100 बाहागोनि मा जागोन बियो 50 बेबायदि जागोन दा जों बेखौ दांलाय लायोबा 50खौ 50 होनबा 1 जाहैबाय 100खौ बाजार नै 1/2 हाफ जागोन बेयो होमबा बेयो 50 फैसानिया नैबे 4 बाहागोमोन नालाय बेखायनो बेखौ 1/2 खौ सानजाबदेरनांगोन ओमफ्राय बेनाबो 5x नालाय 25 फैसा दङ 25 फैसा माने मा जादों बोखावखोन्दोआव लाङोब्ला गोजौआव 25 गाहायाव 100 जुदि बोखावखोन्दोआव दानोबा 25 खौ 25 जों रानबा 100 खौ 25 जों रानबा मा जागोन बेयो 4 जागोन 1/4 माने 4 बाहागोनि 1 बेबायदि जागोन दा नैबेखौ लाङोब्ला नैबेखौ 10 फैसाखौ लाङोबा गोजौआव 10 गाहायाव 100 लानानै 0 जों 0 दानबा 1/10 बेबायदि जागोन दा जोङो बेखौ मा खालामनांगौ दानलायलायनांगौ 4x खौ जोङो 2 जों रानोबा जागोन बे 2x जागोन दाना 5x खौ बेथ' रानना लाबाय बेखायनो 5x जों 1 जोंबा 5x/4 बिदि जासिगोन दाना 9x बेबोथ' राननो हाला दानलायनो हाया ओंखायनो 9x/10 बेबायदि जासिगोन दाना टटेल दाजाबजोबा बेसेबां रां जायोनो टटेल दाजाबजोबा खावरिनि अनजिमाया टटेल दाजाबजोबा रां हिसाबै लाङोबा दाजाबजोबा बिसोरखौ बेखौ दाजाबनांगौ दाजाबजोबा बेसेबां जायोनो बेखौ जोङो लिरना होनो हायो 830 रां बेबायदि जागोन आरो दाना जोङो बेखौ दुसासा लानानै जोङो बेखौ दानलायलायनांगौ एबा दाजाबनांगौ दानख'नांगौ बेबायदि आरो दाना नायनो 4 आरो 10 नि दुसासाया मा जागोन दाना दुसासाया मा जायोना 20 जागोन दुसासाखौ नोंथांमोनाबो लानो रोङो जुदि 4 आरो 10 नि दुसासा लानांगौब्ला बेखौ जुदि 2 जों रानोबा बे 2 थाहैबाय बे 5 जाहैबाय ने 2 सानजानाय 4 4 सानजाबा मा जाबाय 20 जाहैबाय दाना 20 जों 2 सानजाबा 40x 2 जों 4 खौ रानोबा 20 जों 4 जों रानोबा 20 खौ मा जागोन बियो 5 सानजाबा 25x जाहैबाय प्लास दाना 20 खौ 0 2 18x जाहैबाय बे सानजाबोबा माने 20 खौ 0 राननानै 9 जों सानजाबनांगौ नालाय ओमफ्राय समान ओरैजाय 830 बेबायदि जासिगोन दाना बेखौ 4x 25x आरो 18x खौ जोङो मा खालामनो दाजाबजोबनांगौ ज' दाजाबोबा बेसे जागोन बाहाय मा जागोन बे 8 9 10 11 12 13 3 जाहैबाय ओमफ्राय 4 5 6 7 8 83 जाहैगोन बियो 83x जाहैगोन आरो बियो 83x दाना बिदिनो सानजाबोबा मा फैगोन बे सानजाबोबा मा जासिगोन ना 0 आथ' 0 मोननै फैगासिनो बियो 0 सानजाब 0 0 ओमफ्राय लाथिख' सानजाब बे फैबाय ओमफ्राय 2 सानजाब 3 6 2 सानजाब 8 16 बे जाहैबाय दाना बेखौ बिदि राननांगौ दाना मा खालामनांगौनो x खौ लाखिनानै 16600 खौ 83 जों राननांगौ 83 जों रानबा मा मोनगोन जोङो बेखौ नांगौ दाना 83 जों राननानै जा मोनो बेखौ जोंनो नांगौ 83 जों जुदि राननांगौबा राननायखौथ' नोंथांमोना बयबो रोंखायो बेखौ जुदि 83 जों जुदि राननांगौबा 83 8 जों 3 जों रानोबा बेवहाय जों 2 लानो हागोन फार्स्टआव 2 सानजाब 3 2 सानजाब 3 2 सानजाब 3 मा जायोनो 6 2 सानजाब 8 16 इलानि 0 मोननै फैबाय दाना बेखौ रानोबा 0 0 मोननै फैबाय 200 जाहैबाय 200 x नि माना 200 दाना माखौ सोंदों अब्ला 25 फैसानि खावरिखौ सोंदों होमबा 25 फैसाखौ जों मा हमना लादोंमोन 50 फैसाया 4 मोन 4x मोन ओमफ्राय 25 फैसाया 5x मोन होमबा 5x जों नैबे मानो 200 जों सानजाबनांगौ होमबा 5 जों 200 जों सानजाबा जागोन 200 जों जुदि 5 सानजाबा जागोन लाथिख' फैबाय 5 सानजाबा 1000 होमबा बेनि आन्सारा मा जागोन ना 1000 जागोन अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि आनो जाहैगोन बिनि थार फिननाय कुइसन नम्बर 3 दङ 90 मिटार इनटु 50 मिटार जखानि मोनसे आयत महरनि हाखौ जेवरा दुमनांगौ दं जुदि जेवरानि खुन्थाखौ 5 मिटार गोजानै होनाय जायो अब्ला गासै बेसेबां खुन्था नांगोन होननानै सोंदों माने मोनसे आयत महर जेवरा बेबायदि आयत महरनि जेवराखौ माने खुन्थिया दुमनांगौ बेबायदि आरो दा जुदि बेबायदि आयत महर जेवराखौ जुदि खुन्थिया दुमनांगौ जायोब्ला माने
जुदि खुन्थियाखौ जोङो 5 मिटार गोजानाव जुदि दुमनांगौ जायोब्ला गासै बेसेबां खुन्थिया नांगोन होननानै सोंदों। जोबोद गोरलै कुइसन बेबो, नाथाय कनफिउज खालामो, माने जोंखौ गोनो गोथोआव लाबोयो। दा ओरैबायदि जागोन बियो, आयत दब्लायाव जोंहा मा थायो, लावथाइ आरो अरथाइ थायो। 90 मिटारा जाहैगोन बिनि लावथाइ, 90 मिटारा जाहैबाय बिनि गोलाव, ओमफ्राय 50 मिटारा जाहैबाय बिनि माने अरथाइ। दाना बे आयतनि सोरगिदिं सिमाखौ जोंनो नांगोन, माने बेराया बेसेबां गुवार बेखौ जोंनो नांगोन। बे आयत दब्लायाव बेराया बेसेबां गोलाव नांगोन बेखौ जोंनो नांगोन, बेनि सोरगिदिं सिमाखौ नांगोन। आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय 2 लावथाइ दाजाब अरथाइ। दा जोङो बेबायदि खालामोब्ला 2 लावथाइया बेसेबां 90 दाजाब अरथाइया बेसेबां 50। ओमफ्राय जुदि 2 दाना दाजाबा बेसे जागोन 0 फैबाय, बेजों दाजाबा 114। जुदि सानजाबा बेसे जागोन 0 फैबाय, 8 फैबाय, 280 जाहैबाय। दाना 280 खौ जोंना मा होनो 280 जाहैबाय, सोरगिदिं बे सिमाया बे लावथाइया सोरगिदिं लावथाइया बेसेबां जाबाय 280 जाहैबाय। दाना बे 280 खौ दाना नैबे 5 जों मा खालामो राननांगोन, बेसेबां खुन्थिया नांगोन जों बेखौ नांगोन। होमबा 280 खौ जुदि 280 खौ जुदि 5 जों रानोबा बेसे जागोन, 5 जों जुदि रानोब्ला मा जागोन बियो 5 सानजाब 25 फैबाय, 25 फैबाय, 5 सानजाब 6 30 जाहैबाय, माने 56 था नांगोन। खुन्थियाखौ बेसे नांगोन 56 था नांगोन। नाथाय बेबायदि नङा, 56 था एन्सारा मोनबाय, 280 खौ राननानै बेसेबां मोनखो 56 था मोनबाय। नाथाय राइट एन्सारा बे नङा, गोसोआव ला, राइट एन्सारा बे नङा। जोङो 56 मोनदों, माने 56 माने नैबेनिफ्राय हमना लादो, बेनिफ्राय जुदि माबायोबा नैबेखौ गालांनाय जादों, थारमाने बेनिफ्राय बिसिम राननायाथ' बिदि नालाय, खथाखौसो राननाय जायो नालाय, बेबायदि टटेल रानोबा 56 मोनबाय। नाथाय नैबे खुन्थिया दि दंना, बेहायबो जोंनो खुन्थिया नांगोन ना मोनसे, बे खुन्थिया मोनसे नांगोन बेहाय, बे खुन्थियाखौ थालांदों। बेखायनो गोसोआव ला, जेब्ला बेबायदि कुइसना फैबावोब्ला मा खालाम 56 जों मोनसे दाजाबदेरनांगोन, मोनसे खुन्थिया नांदेरबावगोन, होमबा मा जागोन 57 जागोन। होमबा बिनि फिननाया जागोन, थार फिननाया 57 एबा अप्शन सि। अप्शन सिया जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 4 आव दङ, मोन 7 फारि अनजिमानि गड़ा 20, बेफोरनि देरसिन अनजिमाया होननानै सोंदों। माने मोनसे अनजिमानिफ्राय जागायनानै फारि अनजिमाया गासै बिनि गड़ एबा गड़ अनजिमाया बेसेबांनो 20 होनाय दङ, बिनि गड़खौ होनाय दङ। होमबा दाना बेफोरनिनो बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया मा बेखौ दिहुननांगौ। होमबा जोङो फारि अनजिमा होननाय लोगो लोगो जों मा खालामनो हायो, जोङो हमनानै लानो हायो गिबि अनजिमाखौ x हमनानै लानो हायो। गिबि अनजिमा x जायोबा नैथि अनजिमा मा जागोन बिनिया x जों मोनसे दाजाबदेरनांगोन, होमबा x + 1 जागोन आरो बियो x + 1 जागोन। आरो बिनि नेक्स्टखौ मोनबावनांगौब्ला x + 2 बिदि जागोन, आरो मोनसेया x + 3 बिदि जागोन, x + 4 बिदि जागोन, x + 5 बिदि जागोन, होमबा x + 6 बिदि जागोन। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोन 7 अनजिमा जागोन बियो। गिबि अनजिमा x जागोन, उनावहाय x + 1, बिदिनो थामथिया x + 2 जागोन, बिदि जागोन आरो। दाना बिनि गड़ होनाय दङ, गड़ा बेसेबां 20 होनाय दङ। गड़ होनाय लोगो लोगो जों मारै दिहुनो गड़खौ, गड़ दिहुननो थाखाय गासै अनजिमाखौ मा खालामो टटेलि प्लास खालामनांगौ। होमबा गासै अनजिमाखौ प्लास खालामनांगौबा गेजेराव जोङो प्लास होबानो जाबाय। दाना गड़ होनाय लोगो लोगो गाहायाव मा खालामनांगौनो, बेहाय मोनबेसे अनजिमा दङ, मोन 7 था अनजिमा दङ। मोन 7 था अनजिमा दंबा बेखौ 7 जों राननांगोन, बेखौ जोङो 7 जों राननांगोन। होमबा गड़ा बेसेबां होनाय दङ 20 बेबायदि होनाय दङ। दा जोङो बेखौ दाजाबजोबनांगोन। दाना x आ मोनबेसे दङ, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोन 7 था थागोन। होमबा मा जागोन बियो 7x बिदि जागोन, प्लास दाना बे अनजिमाया बेसेबां दङ 1 दङ, बेहाय नै दङ 3 जाहैबाय, 4 बा 6 7 8 9 10 15 16 17 18 19 21 जागोन बियो। होमबा बियो 21 जागोन। होमबा दाना बेजों जोङो सानजाब हरनो हायो, बे राननाय जायोबाखौ सानजाब हरनो हायो। 7 सानजाब 0 0 7 सानजाब 2 14 बेबायदि जागोन। दाना उनावहाय जों मा खालामनो हायो, दाना आंनिबो लिरनोसै। दाना जोङो 7x खौ लाखियोबा नैबे 21 आ थांबारा दानख'सिगोन, बे दाजाबमोन नालाय दानख'सिगोन। 140 खौ दाना दानख'योब्ला 140 खौ जुदि 21 आ माइनास खालामोबा मा जागोन बेयो 9 फैगोन।
दाना बाहाय मा फैगोन बियो 3 निफ्राय 2 थांबा 1 फैगोन बे 1 फैगोन मा जागोन बा 119 जाहैगोन दाना x खौ लाखिगोन दाना बेखौ रानहैसिगोन 119 खौ 119 खौ जोंना 7 जों रानबासो मोनगोन 7 सानजाब से 7 जाहैगोन दानखौ एबा 9 फैबाय फैबा 7 बे मा फैगोन ने दानखौ एबा 4 जागोन 7 सानजाब 7 49 जाहैबाय होमबा मा जागोन 17 जागोन बा x नि माना जाखो 17 जाहैबाय दाना बयनिख्रुइ देरसिन अनजिमाखौ सोंदों होमबा x नि माना 17 जाहैबाय होमबा 1थि 2थि 3थि 4थि 5थि 6थि 7थि देरसिन अनजिमाया सों x + 6 होमबा बे x + 6 नाय लोगो लोगो मा जागोन x नि माना 17 नालाय 17 + 6 बेबायदि जागोन दाना दाजाबगासिनो जागोन 3 फैबाय 23 जागोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन सी 23 जागोन बिनि फिननाया ऑप्शन सी आनो जागोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 5 दङ 5 8 15 नि ब्रैथि जखा महरा होननानै सोंदों माने सेथिया दङ 5 नैथिया दङ 8 थामथिया दङ 15 ओमफ्राय ब्रैथियाव मा जागोन बेखौ दिहुननांगौ दा बेखौ दिहुननायनि मोनसे फर्मुला दंखायो जोंना ओरैबायदि जागोन बियो 5 8 15 आरो मोनसेखौ जों मा हमनो हागोन x हमनानै लागोन x हमनानै लानो हायो जोङो होमबा जोंना मोनसे फर्मुला दंखायो नै बेजों सानजाबनानै बेसेबां मोनो नैसोर मोनो सानजाबनानैबो एखेखौनो मोनो दाना 5 जों x जों सानजाबनानै बेसेबां मोनो 8 * 15 बे एखेयानो जायो गोसोआव लाबानो जाबाय फार्स्टनिजों लास्टनि सानजाबनांगौ ओमफ्राय गेजेरनि मोननैखौ सानजाबनांगौ दाना जोङो ओरैबायदि जासिगोन x नि मान दिहुननांगौ नालाय x खौ लाखिगोन दाना बेखौ नैबे 5 आ रानहैसिगोन आरो 8 * 15 खौ नैबे 5 आ रानहैसिगोन रानोबा जों ओरैबायदि जाबाय दाना x खौ लाखिबाय दाना 15 खौ जोङो 5 जों दानग्रोनो हाबाय बे गेजेराव सानजाब दंखायो नालाय 3 जाहैबाय 8 सानजाब 3 24 जाहैबाय होमबा एन्सारा मा जागोन 24 जाहैबाय होमबा थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन बी आनो जाहैबाय थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ